अमा सावदों जाफैनांगोन र' बे मा बाजै हटेल दिंखि आजुलिसो दिंखि आजुलि अमाया बेसेबांलै बे औ हा मोनसे हालसासेयाव 100 बे फारौ बिसोरलाय बेसे फारौफ्रा 300 हाल्टा मोनसेयाव मा बेलाय मा बेलाय This is my I card. This is your I card. बेजों मा मा बेदर मोनजायो मोनजाया बिजों मोनजायो आं मोनजायो देब्रा दलला बावखुंग्रि फेस्टिभेल मा बुस्थु बेलाय दे मा माबि जाहोदो टिकेट मोननोसै नै बेहाय लामाया बेनिफ्राय गारि सोनो मोनला नै बेबो सासे भलन्टियारा बेसेबां मोनो पार्किंआ बेसेबां खोन्थादो पार्किंआ बेसेबां दे खिन्थालाय जों गारि दोनहैनो नागिरदोंमोन बाइकआ बेसेबां थाइबाल' खारालाय नै कार पार्किंआ खारा थोदा बायना होयोबा दे जुलाफे दखान जुलाफे दानो फैबायबो सोरां मारां गोजाथार जुलाफिफ्रा जुलाफे दखान नायदो देग्लायनि माबायानो साजायनायानो जायासै साजायनाया एसे खम जादों जानायालाय गेटआव हाबनोसै जों गेटआवलाय मा जादों खेला बैयाव दुरुं बोनाय खेला ना मा जाखो आयौ नै औवाजों थाबायदों खेबनोसो नागिरदोंमोन थाबायबावलाय दे थाबायबावलाय दे 3, 2, 1 एक्सन बा लावथियावनो थाबायबावो नुबाय दे ओरै थाबायबोबावलाय दे थाबायबोबाव दे ओरै एसे हाजो गुदिसिम नायनायनो लोगोफोर बावखुंग्रिनि नैबेनोमोन जाजेननायाव माबायदि मोनदों माबायदि मोनदों आङो बावखुंग्रि सिख्लाखौ देग्लायसो नुफेरदों आङो 10 बोसोर जाबाय मेला खुंनाया होमबाबो दिनैसो नुबाय ओमफ्राय बेखौ देग्लायसो देखायदों ना देग्लायसो बानायदों बिदि देग्लायल' नङाब्रा माला खालामफेरा थांनाय बोसोराव बै बोसोरावबो दङ ए
Tadi dखान जोब गासिबो नै गासिबो दखान जोब नै mana kan गुदिसिम थाबायलांनो हाजो गुदिसिम थांनो नागिरदों लोगोफोर माने बिसिबांनाखि दखान दं जों नायदों आरो दखानाबो दङ एसे बै दखानखौ होआखै बे हाजो गुदियाव होआखै आरो गोसोसो दखान दं मोनसे ओमफ्राय मोनसे giảng đây ạ. Mà sầu đường giảng thế nào gần rồi bên mà Baze Hotel Jinki Azuli sih Jinki Azuli Umaya बेसेबां ले बे औ हा मोनसे हालथासेयाव 100 बे फारौ बिसोरलाय बेसे फारौफ्रा फारौआ 300 हालथा मोनसेयाव हालथा मोनसेयाव 300 बबे लागाव नैबे मोनसेयाव 300 बैसागु आदैमोनहा होगासिनो दं बैसागु नांहांबाय नांखाबायानो न'सो lagu lagu लागाव आंनाव फन फैबावबाय आरो हाजोआव फैनानैसो हटेल गोसोसो दे थाबाय उन्दुनो थाबाय गासिबो जाला मैगं जाबाय नालाय उन्दुनो खानो जाला जासिगोन जोंला